Muhammad Yunus! India! India! Notice! Notice! India! India! White White December সবাই নানি বন্ধ মাখলাই নাই হাইকে চবা চলি নাই হাইকে চবা চলি নাই थांनाय 2-3 दिनाव कायसा भिडिअ कायसा खुबै भाइरल माने बिसिंतै नेशनल सिटिजेन पार्टी जेबंनि लिडार हासनात आब्दुल्लानि बिसिंतै बर काया सागाजे नोटिस न बर कायसा नावै बर कायसा बांलादेश तासा राजस्थान बर ताबो इमां नुक जाखायसि तिनि अ इमां न सों तिनि बंना सों साननायो जे सिनि गोबांमा अ राज्यव तंनाय सिनि गोबांमा सिनि अ स्टेट तंनाय जारा जारा साकसांनो इंडियन सिनि गसिनाय साकसां नागरिन पार्टीनो तर्जा गय निजिनि दफा निजिनि हा कमाय तंमानि निजिनि अ प्रोटेक्शन सोंतिनि फाइट खाने बै सोंतिनो र YTF नि बिसिंतै सोंतिनो र चबा कायसा खायतों हायसि तुमुंनो बरक वानसुको जे बरक बांलादेश नोटिस नाव सामनानि हांगांका काय बांलादेश बागे क्रिएटिंग खा इंडियन आर्मी नि फोर्स नि बिसिंतै 13 दिनो कायसा बांलादेश क्रिएशन मनि सोंगाबा सोंफुनो कायसि आबो तमुं ताइसां तो हांगांका इंडियन गवर्नमेंट आं सानानि मुचुमो सुने एक्सेस रहायसि इंडिया सुने एक्सेस गांगाके सोंफुंनाय बाइके सोंफुंना ताइसा फिरगैनायमोन आबो सोंदाय तंहायसि नर नुखाना सिनि थांनाय बिलनियाव बाहायनो सों दाब्रो जेफ्रो बर एम्बेंकमेंट नामप्रो सोंबंनि बॉर्डर थांनानै बागे सों आब्रो सों प्रस्तुत मांखा आब्रो तमनो गवर्नमेंट ऑफ इंडिया सुनो 1 घंटानि बागे तमनो एसएस गांगा एम्बेंकमेंट सबायै सों तिनि पुरा आबो चखागरि कमायसि जों के आसे किरि तंनाय लाया as a responsible citizen of India, as a responsible citizen of state, sing omasini dakto haisi. Bangladesh, India by more than 4,000 kilometer, surrounded haisi. Kintu sing tini sini border no rokka khaya sabo. Central government should give us the access. Boro sung access di haisi. Sing fungnai boro khameka sung tong haisi. Au baroni nagari hisabe. Bangladeshi go back! Go back! Go back! Bangladeshi high! Bangladeshi high! Bangladeshi